खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 एप्रिल रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गुबुनजों निन्दा होजागोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव नखरनि धोन खहा जागोन। गोबां दुखु सहायनांगोन। मिथुन राशि। नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। सिंह राशि। जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोपै खालामगोन। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। कन्या राशि। गोजान लामा हान्थिनायाव खैफोद नुजाथिनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम। तुला राशि। गोजौ सोलोंथाइ लाना गोजौ फारसे जौगालांनो हागोन। थांखिया जाफुंगोन। वृश्चिक राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन। नखराव खुसिजों साग्लोबसारगोन। मकर राशि। हरखाब देहायाव बेराम आजार सोमजिगोन। गोबां दुखु खस्थ सहायनांगोन। गाज्रि सान। कुम्भ राशि। गुबुना लानाय रांखौ बुरखांफिननो हागोन। गोसोआ सान्थि मोनगोन। मीन राशि। मावनो लानाय खामानिया जाफुंसार जागोन। रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।